लोगोफोर गोबाव समनि उनाव जों दिनै नुजाफैलायबाय आरोथ' जों बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाग्रोखाबाय। गोबावाथ' माने बिराद ओरैबायदि गोबाव जाबाय आरोना लोगोफोर जों लाबोनो हायासै माने हाथ'वाखैमोन आरोथ' मोनसे जाहोना बेबो मोनसेयावबो जों फैबाय थानाय जायो नालाय डेलि बेखायनो एसे समा मिलाया जायो लोगोफोर। अब्लाबो जों जोबनानै थाङाखै दिनै सम बहननानैबाबो दसे सम फैबाय आरोना लोगोफोर बेहायथ' आरो गुबुन भिडिअबो लाबोनाय जाखाया लोगोफोर जेब्लानो जों मिलायो अब्ला समा माने जों लाबोगोन आरोना बेखौनो। ओमफ्रायथ' जों बेखौबो मिथियो नोंथांमोनाबो गोबाङानो नेयो नाथाय गोबां खस्थ' मोनो जोंबो बानायनायाव नालाय लोगोफोर आरोथ' होनो हायाबाथ' जोंबो दुखु मोनखायो र'। बेनिफ्रायथ' नोंथांमोनखौबो एसे दुखु होनाय जायो नेबाबो नुवा गोसोआ गाज्रि मोनो आरोना। दे अब्लाबो लोगोफोर खस्थ' मस्थ'बाबो माने जोङो लाबोबाय नोंथांमोनाबो दसे सम होनानैबाबो नायलांदो। बिदिबा जायफोर नेना दंमोन लोगोफोर एपिसड गोदानखौ दिनै नायलांदो बेसेबां थांखोमोनथाय 134 लै। दे होमबाना जायखिया लोगोफोर नायलांदोल' बुंनायाबो एसे गोलाव जाबाय बरिं मोनना दे लोगोफोर। जाबायलै थुदो भिडिअ लोगो मोनसिगोन। दे होमबालाय। आयु बोथोराबो दिनै बोरै जाखोलै आइयाथ' बनसिनो थिनदोंमोन माथो सान्दुंआनो दुङासैलै बोरै जागोन दे बिदिबा मैयासो जा सान्दुं दुंदोंमोनलै एकदम आंहाबो सोलाबासैबा र'लै होमबाबो सिनना दोनसैलां। ओइ आइयै आइयै होनदों मा खालामदोंब्रा बियो ओइ आइयै आबैजोंसो दं नामा बेलाय ना उन्दुलांखोब्रा ओइ आइयै मा सेङालै र' न' सिङाव थाङाबा जालालै मा खालामदोंथाय आइलै आबा मा जाखो हा माथो जाखो आबा मानो गाबज्रिबाय थाखो बिमाखौ बबाव थाङो नोङो ओमफ्राय मानो सेङा आं गाबज्रिनायखौ आबा आङो गंगार दुन्दियासो लायदोंमोन दा बारियावहाय अनला ओंख्रि संदों नालाय मोदोमथों होननायसो लायदोंमोन आं। होमबाबोथ' ओमफ्राय सेंनांगौना नों जाबाय दे आरो हामाथो बिमाया बहाबा थांनाय माथांनो होमबाबो ब्रायै नों गाबज्रिनायाव सेङाबाथाय ना गोसोआनो गाज्रिल' मोनखायो आङो। जों बिमाया गोमागोनसैहाय बेना बहाबा थांगोनसो जाम्बाया। होद बेबायदि आरो दा बुंखासै माबा गोमानाय गोजान थांनाय अबेबा थांनाय मानो बिदि बुङो दे नों हामा नङाना आयै। ओरैनोसो होनदोंदां आबा नों गाबज्रिखावबाय थायो नालाय एखनबा माथो जाखो ओमफ्राय माथो जाखो आंथ' नोंखौ गाबज्रिबायानो थागोन माय सुइट मम। ओमफ्रायथ' आयै नों आंखौ रागा जोंबाबो ना नोंखौ बिदिनो डिस्टार्ब खालामबाय थागोन आं। जाबायसै देहाय ओमफ्राय मामोन ओंख्रि संदों आंहा। नों आंखौ बुंबानोथ' जायोमोन ना आं संगौमोन ना आयै। नांथ'ला दे दिनै बिमा संनायखौ जादोलाय आबा नोंलाय हामाथो एखनबा सम संबायानो थाखायो। ओमफ्राय गोथाव संखायोना आं आयै नोंनिफ्राय गोथावसिन जाखागोन बे आंना। गोथावालाय मानो जाया जानो दिनै आंनिफ्राय साबसिनसो सङोथ' आरो नोङो। ओइद नङालै आयै नोंनिफ्राय गोथावसिन जानोनो हाया बिमानि आखाइनि टेस्टानो एसे बेलेगखाना। आरोथ' अनला गोजासो जाबायहाय आबा बेदरबो गैया ओमफ्राय दाख्लैबो जाखादों नालाय दिनै नोमफैया ओरैनो संदो होनना बुंनायखाय संबाय आं ओरैनो। बेदरखौ जाबाय थायो नालाय आयै मालाबा जागोन आरो जेबो नङा ओरैनोबाबो आंथ' जानो हाखायोना। औ बांद्राय जाबाय थानायाबो थिग नंगारगाराहाय आबा दाख्लै अमा जाबाय थाबाय आंहानो नै बोरैबा एकदमबारे मा होनोमोनलाय लोमजानो ओंखारहां माहांसो जाबाय थादों। डक्टरनाव मोजां दाख्लै लांबावनो नागिरबाय आङो आफाजोंबो थाङा आंजोंबो थाङा नों। लोमजागाबायबा मानोथो थांबावनांगौ दे आबा। होमबाबोथ' नोंना लोमजालुबाय थायोना आयै बेखायनो मोजां खेबसे देखायखानांगौना आबै बायदिसो जालांबायलै नोंबो। जायाहाय ओमफ्राय र' बावदोंसो आं आबा। औ माबे आयै? माबा नोमबैयानोहाय जोंखौ माबा रायलायनो बुंगासिनो। रायलायनो माने मा आयै? बिदिनो मा खोथाथाय आं मोजां सोंबाबो आइया जमा खिन्थागोनल' बुङो जों बयनोबो। नङा मा खिन्थानो नागिरदों बे जेन'बा? गाव खिन्थाथोंसै बिफाखौबो बुंखाबाय आङो नोंबो खोनासंदो आबा बेबा मा बुंनो नागिरदों नोमबैया। जानोथाय र' होमबालाय खोनासंसै आंहा गया एसे गायबावनांगौमोनलै आयै ओमफ्राय हाग्रा एसे सननांगौ ना। औ दे खामानियालाय खामानि नोमबैनि खोथाखौ दसे खोनासंग्रोदो। बनखौथ' ओमफ्राय दिनै सिननो ना सिनलासो जाबायलां आयै हनै माबा बोथोरानो खोमसिसो जालांबाय मैयासो सिननो मोननांगौमोन आंहाबो सोलाबासैना। जेबो नङा आबा हा बना जायाबा गेसावनो संथ'बाय थानोसै माथो बन रानजासे। औ आरो अखा हाबा दिगदार जानोसैलाय ना। दे जायखिया आङो सिनखानानै एसे मोजां जायगायाव माबानानै दोनखानोसै सान्दुं दुंबा फोरानसै। औ आबा जागोन दे।
दे होमबा ना आबा आं ओंख्रि नायहैनोसै र' आयै आरो हामा र' जालायखो न' आयै हा बेफोरलाय मानोबाव आबा बियो आं खामायनायसैलै आयै मा औ दाख्लै बैसागुआव दखान एसे होदोंमोन ना बेनिनो एसे मोननायमोनलै आयै नोंनो होनो सानबाय बांद्रायबो इसेबां जायाखै नालाय दा बेसेबांल' दङ आंनाव आंथ' सानदोंमोन नोंनो माबा मोनसेसो बायनोसै नामा ओमफ्राय फैसाखौनो होबायलै आङो नोंनो बायनानै लादोलै आयै आयौ हामानो थोबावमोन आबा नोंसो खस्थ' खालामदों हा नोंनो जमा दोनबानो जायोना लादोब्रा आयै आं माबानायखौनो आं होनायखौनो लाया आरो नोङो नोंसाला होनायखौनो ओमफ्राय माबा मोनसे बायदोब्रा आयै एसेबांथ' बांद्राय बुरजा नङाबाबो आबा दे लागोन दे आङो नोंनाबाथाय बिदिनोसै गाव माबा मोनसे खामायबाबो बिमानो एसेबाबो होफैथारगोन आरो ने गाव हारसिं हले मालाबाबो लानाय नंखाया बियो अह मा खालामब्रा आयै नोंनोथ' आंनि जिउ ना दे थाथ'दो होमबालाय औ दे आयै औ ओमफ्राय माबा बैसागुआसो जोबलायलांबाय गावहा फैयासैनो माथो आं फैगोन सानना नेबाय थादोंमोन आरे यार मा बुंबावनो समानो मिलायलायलाङासै ओरैबो बिजि जाजोब्बायना बिजिथ' जायो र' थेवबो गावहा खेबसेखौनो फैनो हायासै मानोलै आं गैयाबा बैसागु जाथारा नामा नोंना जाम्बिलाय नोंलाय मानोथो फैयाखै जोंनावलाय आयामबा मालाय रायखांबाय थाबावदोंमोन गावहासो फैयासै जोंनावबो जोंनावबो बिदिनोसै आलासि जाबाय थाबायबा जाखायोब्रा बैसागु होनबाथाय आलासि जायो जोंनावबो नै फैनानै दंफैयोना सासे माने आलासि आरो जेन'बा दादि ओमफ्राय मा खालामदों दा दङलै सान्दुंथार एकदम गयसो गायलाबायदों आङो दसे दे मावथिसो जाखानांगौ औ देनां हिनजावा गय जासुलि जाबानोथ' फिथाइ थायनांगोन ना ओमफ्रायथ' आं गय जायाना हो थोद जाम्बि नोंखौ होनदोंखाय आङो नङा माने बुंबाय आरो बिदि जायालै मा नोंनि हिनजावा गय जासुलि जानाय नङादां माथो होनबावनो आरो माबायदिबा जागोन मिथिला नोंलाय नों बा बिबाजै मोननानै मेहेरखौ बावदबलायदों नामा फनखौबो आजिखालि खम हरथारसै माथो बिदि नङालै जाम्बा आंहाबो सम मिलायाखैना बेखायनोसै आरो दे होमबालाय मा खालामदोंलै आरो सासेयालाय थङालिया थांबाय सोरखौ बेखौ होनदों थुनथुलिखौ थाङाखैथ' दङ जोंनावनो आसोला ओमफ्राय नोंसिनावसो थांनो लोगो लागासिनो आंखौ मा खालामो थोद बेखौ जोंनाव दा लाबोथारलै मानसिखौनो बोरैबा मोनखाथारो आङो बे फैबाथाय आंथ' न'आव थाखानाय नङालै आयौ बोरै बुंखाथारो नायनाय थाङिनि सिगांनो औब्रा फैनो नालाय नों हारसिं फै बेखौ दा लाबोलै ओमफ्राय थांनो लुबैनाय आलासिखौ आं मालाय बोरै माना खालामनो दे लिंबाय थाथारबाय होमबाबो बिराद दिस्टार्ब खालामथारोलै बियो जेबो नङा दे ओमफ्रायथ' माथो दाख्लै मादैयाबो लिंलांखादों बेनालाय बिदिनोसै आलासिखौबाथाय लिंखायोना बियो सिनियाबाबो जोंनाव थांदे मालाबा होनखायो मोजां रायलायबानो खिन्थु बेथ' मिथियाना बिनि केरेक्टारा माबायदि थोस बुंथ'लासोलै आङो जाबाय जेबो बुंनांला आं माबा मोनसे सानसै बेनोखि ओंखाम ओंख्रि संना जाहोबाय थायोनालै गावखौनो संहो थाबाय थादों बे अबाव मालायनाव ओंखाम ओंख्रि संथ' उदायखाया हनै साहा फुदुंबाबो गाइखेरानो खामजोबोसैनो माथो आयौ बोरै बुंखोथाय सोर खिन्थाया गोदो रायलायबा मोनथिदोंलां बिमाजों रायजाबाय थानाय खोनायोमोन ना ओइ सङोलाय बेखौ ओंखाम ओंख्रि थिगसे सङो थानो बालायनायनो बेनिफ्रायथ' माइ गायहोबावनांगौसो आसोलखौ र' सान्दुं गोसाबा गाया माथो दा बियो आरो मालाय दसे बेरायनो फैनायालाय माथो जानो थांसिगोन दा आं र' बिमा दिनैथ' बाबानि रिजाल्ट होगोनलै ने औहाय सोरां गोसोआनो बोरैबासो मोनगासिनो आंहासो नै ओमफ्रायो गावलाय माथो एगजाम टाइमावलाय मोजां जादों बायदिखौनो बुंदोंमोनलै आइखौ दहाय फाथै हाना दोनथिनदोंमोनलै आङो माथो फाथैखौनो हाना दोनफैयासैलाय गयाबो बे गोराथारलै दाख्लैनासो मोजांमोन एसे फोरानद्रायदोंदां गावखौ बेखायनो खावनानै जानो खिन्थाबाय आङो एसे फिसानो आंहा दासान्दि खावनोनो सोलाबथ'थाराखै जायोलै होमबाबो गय जाबानो जाबायना दिनैथ' मोनसे टेनसनाबो जोबबावसिगोन ना बाबानि रिजाल्ट मोनबा रिजाल्टआथ' मोजां जाबाथ' जाबाय ने सोरां आंनि बादिबाथ' गोसोआलाय बुंदों मोजां जागोन बायदि ओमफ्राय बोरैबा जों साननाय बायदि जायाबाबो बांद्राय जेबो बुङाबानो जाबाय नोंबो नुबाय फिसालाखौ अननायाबो आंलाय माला बेफोरबायदि बुङो दे जेबोखौनो बुङा आंबो आरोलाय माबा जों साननाय बायदि जायाबाबो आंथ' राया नङाना दिनै नोंहालाय ओमफ्राय दखानाव थांथ'ला
आइयाबो माबा रायलायनो बुंगासिनोहाय मा रायलायनो बुंदोंथाय दखानाव दायो बेलासियावसो थांनांगौलै ओमफ्राय बै आदा मलेनावसो थांग्रोनांगौ माबा रायलायनो लिंहरदों माथो आंनि खोनानाय बायदियाव फिसाजोखौ बिलाइहरसै बायदिनो औ इमि ओमफ्राय दा बेखौनो माबा मोनसे रायलायनो नङा बे र' थांना फैग्रोनोसै बिसिनाव दे दा थाबल' फैदो आइयाबो माबा रायलायनो होनगासिनोहाय जागोन दे दायो मोनायावबाबो लोगो मोनखागोन ना आंखौलाय आरोलाय माथो रायलायनो नागिरखोबा मिन्थियाहाय माथाय सोंबाबो बुंग्रायाखै माथो जमायै खेबसेनो रायलायगोनसो बुंदों बेबा मा गुड निउस ना मा बेड निउस होननो नागिरखो फिसालानाथ' ओमफ्राय दायो बिनाबो मोनसिगोन खबर बेनो बावलाय आरो फैबाथाय थांनो रोंखिया मानसिया नोंसिनि बिदानि हाबायाबो जोब्बाय बैसागुआवबो जोबलायबाय फुवा नुबाय थांबावा दाबो मा मिन्थिनो आरो मेहे आंथ' जेबोबो बुंनो हालाना ओइस बेबायदि हिनजावखौ बायोलां माबा एकदम मेकआप दाफबनाल' रोंगौ बेरायनायल' मिन्थिगौ बिनिफ्रायथ' मडेलिं देखायनाल' एक्टिं देखायनाल' बारालै आंनि खाथियावथ' बेबायदि बांद्राय देखायबाय थाबा मोनगोनसैलै बियो जाम्बाथो जाबाय दे मानसिखौ सैयाबा सैया बिदि बुंथारो आरो ओइ सैनाय सैयिनि खोथा नङालै आंथ' मिन्थिखायोना बे माबायदि नोंबोथ' मिन्थिखाबाय बेखायनो गावखौबो उल्था उल्था जावफिननांगौ ना बेनो आरो बास मानसिनि महरखौ नायबाथाय एकदम बोरैबाल' मोनखाजोबोलां दाना बिनि नामखौ खोनाबानो रागाफ्रासो थिखिनियाव दावखोयो नामा फुरा बेनो आइयाबो बुंबावलायोसो फैनोनो मालाबा फैबालाय जेबो नङाना जेबो बुंनाङा लायबावसो रायलायबानो जाबायना लोगोसो दा लायबाव रायलायथारा माथोसै आङो एकदम थाम्फै बायदिसो मोनो आंनि खाथियावथ' फैनानै एकदम ब्रुं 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 रायलायबाय थायो जाबायलै मेहे जाबाय दे दा बोरैबा खोनाफ्लांबा बेनो मानसिया खाथियावनो जिरायखादों आं ओंख्रिसो संदों नै खोनाथोंलै ओमफ्रायथ' बा मा ओंख्रि संदोंब्रा बेनिफ्रायथ' बिबाजै संनायखौसो जानांगौ दाना नोंसो संबाय थाबाय आरोबाव बिदिद्राय नङाना बाजैयाबो सङो ओमफ्राय आं एसे एनै हेल्प खालामो बाजै फैनानैथ' ओरैनो बाजैयानो गासिबो मावजोबखायो मालाय आं एखनबा साहाल'सो फुदुङो ओमफ्राय ओंखामखौ सङो आरो ओंखाम जानो मोजांलै ने बाजैया आंजोंबो बिराद मोजां रायलायखायो औ मोजांथ' आरो दाख्लै ना मालामोनथाय जायखिया खेबसे लोगो मोनदोंमोनलै आदाजों बाजैखौ बिराद मोजां रायलायदों माने इदिनो आं साहा लोंनो लिंबावदोंसोमोन गावनो फैयासै आरो दखानाव खाथियावनोमोन ना दे नोंबो फैना मालाबा बाजैनि साहा फुदुंनायखौ लोंफैबानो जाबायना औ जागोन दे थांगोन र' बे थाथिखिया थांग्रोथों आंनि गोसोनि गोदै राव नंगौ नामा हाय माथो नै आसोला फनसो रायलायगासिनो आंनि गोसोनि गोदै राव नुबाय आसोला मा जाबावनो ओमफ्राय बे फनानोसै आरोना बयनाबो मा अनजालु नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदै राव ससेखौ रोंलालै गानाबो मा होनबावनो आरो आंखौलाय बेनोसै एखनबा गोसो जाबा रोनावला बायोना ओमफ्रायथ' मे दे होमबालाय ना आंबो एसे खामानि मावनोसै होमबा बे मेहेरजोंसो रायलायगासिनो आरो बिनि फनखौबा हमना रायलायबाय थादों बेथिं थानाया बिजोंसो होमबा नंमारगौ नामालै ओंखाम संनाय मावनाय दांनायावबो फन हरगासो जाबाय गोबाव गोबाव रायलायलायबावो आंथ' दहायबो हरदोंमोन एसे सिगांबो हरबावबाय बेथिं दाबो नायनाय आंनिखौ हले इगनर मोनसेबो हमखाया बा हाथरखिनिखौबा हमो मेहेर एसेबांथो आंखौ गाज्रि मोनबायना एसेबांथो गाज्रि जाबाय आरो आङो बिनि नोजोराव स' सेडलै आं गोसो सिङाव मार दुखु मोनसोबाय बिरादनो हाथरखि औ थिनथलि बा मालायसो हाथरखि आजिखालि खामानि मावनाय दांनायावबो फन ने नङाथ' बिदि नङासो जागोन थगायसै गावहा थगायदों गावनि लोगो बेस्टिखौनो खिन्थालाया मालाय ना दाख्लैनि बैसो हरदों नामा हो है थिनथलि बिदि नङा मेहेरसो हरदोंमोन दा ओमफ्रायथ' बैलाय बै मानो हरनांगौ आंनि दिनै आरे यार हाथरखि जेबो नङाना बिराद हेन्डसाममोनथ' बैबो ओमफ्राय होमबा नों मेहेरजोंसो रायलायदों आरो औ मेहेरजों रायलायदोंमोन आं दसे ओरैनो दहाय मिस कल खेब्रै खेबबा मानि फैनानै दंफैयोमोन ना बेखायनो खेब्रै खेबबा मानि फन साला ओमफ्राय आंथ' इसेबां हरबाय एसेबां आंथ' 10 बार मानि हरदोंमोन बिनो आंनिखौबा हमलायथारा जाबायदि मानसिलै बियो रायलायदों बेवहाय हाथरखिजोंसो आरामनो आंजोंबो रायलायोथ' मेहेरा हाथरखि जों एसे सिगांसो रायलायखांबायना
ओमफ्राय मिहिरालाय माथो रायलायासो बुंदोंमोन मोनथिगौना आदरथि आंथ' दोननोबो होनलायो ओमफ्राय बे दोननोनो नागिरा आरोलाय माथो रायलायनो नागिरखोबा मोनथियाहाय माथाय सोंबाबो बुंग्रायाखै माथो जमायै खेबसेनो रायलायगोनसो बुंदों बेबा मा गुड निउस ना मा बेड निउस होननो नागिरखो फिसालानाथ' ओमफ्राय दायो बिनाबो मोनसिगोन खबर बेनो दिनैथ' जोबोद माने गोसोआबो गोजोननाय मोनगासिनो फारसेथिं सिन्थाबो जागासिनो जेबो टेनसन लानाङालै बारा जोंहा फिसालाया माने मोजाङानो खालामखागोन बियो औ सिगाङावहायबोथ' मोजाङैनो पास जादों न' एबारावबो बिदिनो जागोनदां फरायनायावथ' एथ' गाज्रिबो नङाना बाबाया मालाय फरायनांगौ टाइमाव फरायो मावनांगौ टाइमाव मावो माथो नांबावगौ दे जोंहा फिसालाया एसेबां बुजिना जोंनि सिगांनि खोथाफोरखौबो गोसोखांलायलाङोहाय ने सोरां बोरैबानो नोंखौबोथ' सिगाङावनो बुंखादोंमोन ना फरायनायखौ एकदम कमप्लिट खालामजोबदो नोंसो ओमफ्रायो नोंबोथ' मिथिखायो सिगाङाव एसे प्रब्लेम जानानै होबाय दा गेजेर ससेयावबो नोंसो आंखौ जोबोद हेल्प खालामदों बेनिफ्रायथ' उन्दैनिफ्रायनो जोंलाय बिमा बिफानि अननायखौनो मोनखायासैना सोरां नङाबाथ' जों मावरिया नङामोनब्ला सानसे समाव जोंबो माबा मोनसे खालामनो हाहैगौमोनदां जोंनि फिउचारा जानो हागौ एसे मोजांसिन जागौमोनदां नाथाय नोंखौ लोगो मोननानै जोंनि लाइफआबो गोबां चेन्ज जादों थेंक इउ स' माच सोरां जोंनि लाइफआव बेफोरबायदि थाबाय थानायनि थाखाय अराय जिउ बेखायनो आं आंनि फिसालाखौ माब्लाबाबो जेनिबो खमि जानो होआ जानो हागौ एसे फैसा थाखानियाव खमि जागोन अब्लाबो अननायाव खमि दोना आङो बेनिफ्राय आंनि बेरामाबोथ' जायामोनबा दिनै साबसिन जागौमोन ना बाथो दे आरो बेखौथ' दाहारानो दासिमबो जोबनो रोङासै अब्लाबो लासै लासै सुख'लांनोसै आंनि थाखायलाय नोंसो सनासिन नोंनि जिउआसो फैसा थाखाफोरालाय मा देनाय बेखौलाय सानैजों दिनै एसे गाबोन एसे माबा लांफिनगोन ना जोङो बेनोथ' जाहैबाय आरो दे होमबालाय आं थांग्रोनोसै ओमफ्राय रोमैयाबो गाबोन फैनो बायदि बुंदोंमोन दाबा गथ'आ फैगोन ना फैया औथ' आरोलै गोबावानो जाबाय दाबो लिंहरदो बिबोनांखौनो नुनो थाङासै न'आव थानानै जा खालामनो गोसो बेखौनो खालाम बुङो आङो माबा गोजानावसो थांबायबा बेबो गथ'आ बेनोथ' आरो जुलिनि खोथा बुंबाबो एकदम बाथारायानोलाय बियो दानो हाबा जाथ'वासो बुंखायो डाइरेक्टनो बे मालायबा मा सानदों ओमफ्राय मा सानदों माने मा हिन्जावनि फिसा बैसोआबो नेबाय थायाना सोरां बेखायनो माब्लाबा बुङो आङो नायल' जाल' बिनानाव सासेल' आंहाबो बेखायनो माब्लाबा मोजां सेंग्रा मोनबा हरनोबो सानलायलाङो आरो उनाव गोसोखांफिनोबो दे गावनि खामानियाबा मा सानदों बेबा उनाव साननोसै बेफोर खोथाखौलाय मा गावनि गोसो बायदि औ बेबो आरो जोंबोथ' जर जबरदस्ति खालामनो हाया बिहाबो लाइफ दङ नालाय बिब' बिगुमै हिसाबै जोंबोथ' केयार खालामोना बेखायनो बे हिसाबै जोंबो सानबाय औ सोरां दे थाथ' होमबालाय सासेनिखौलाय रिजाल्टखौ माला खोनासंनो मोनबावगोनसै गथ'आ दहाय बुंदोंसोमोन आयै रिजाल्ट मोनबाथाय आं डाइरेक्ट दखानावसो थांग्रोबावगोन होननानै मेथाइ लायना फैगोननो आइयाबो मैया बुंबाय थानायखाय दिंखिया जानो लुगैदों होननायखाय आङो नागिरहैबाय ह माथो दिंखियानो रोदोमथ'वाखै दाबो आरोथ' नै थाइजौआबो सिरिजोब्बायसो एथ' गिदिर गिदिर थाइबायमोन गोदै गोदै जाथारो जोंनिया एबाराव जि थाइखाथारदोंमोनहाय बे मैया बार बारनानैनो सिरिलाजोब्बायसो माबा जारलासो दाख्लै बैसागुआवथ' बारा इसेबांबो बारासै बारहुंखायाबो दासोबा नै थांनोनो रोंला बारहुंखाया दाबो दाथ' बे थाइजौखौ आङो एसे र' खाजिसो लगायनांसिगोनहाय फिसालाजों जानोसै आं आरामनो लगायनानै आंना फिसालायाबो खम गोथाव मोनो होनबाथाय गोखै होनबाथाय आयै गथ'आ र' आरो एबाराव एसे हाननानै बे गोखै थाइजौखौ आसार खालामसैहां मोजां बयामाव सुखाजोबनानै आसार बानाय दोनसै आं खावसे नै आयै सा लोंबावनोसैबा आं एसे बानायहरनो नागिरदोंमोनहाय सोरां लोंलांनाय एसे दंदेरो गाइखेर होदेरनोसै आं बेयावनो हाबाब मा जाबावनो फनखौनो हमा नै नोंसाजिया देलै जुरि माथो जाखोना बुंबाबो माने एसे मोजां बुंबानो जाबाय रायलाबायनाङालै बारा गथ' मानसिखौ हाय नों बेफोरबायदि गुरै बुंनायावनोथ' गथ'आ माबायदि अख्रा जालांदों खर' गिदिर जालांथारबाय नोंलाय मा बुजिनो
बिफा जानानैनो इसेबो राया फिसाजोखौनो बिदि खुला ओरैनो गोसो बायदि हेगारो जि खालामनो गोसो बोरै जानांगौ दे दा नुद' रिजाल्टआ माबायदि जादो रायनांगौहाय बिफा एसे रायना हो मानो राया नोंलाय बोरै रायनो दे जुरि नायल' जाल' सासेल' फिसाजो आंहा रायनो बोरैबा मोनोलां गैया फनखौनो हमा गथ'आ हमखानायबो नंला बहाथो हमबावनो रिजाल्टआ जे हनै मोजां जायासैना आंथ' एबार न'आव फैबा बेखौ आथिं साइथिंसो सिफायना होसिगोनहाय एकदमबारे आथिंखौनो देफायखागोन आं हामालै मानोलाय इसेबां नोंबो रागा देखायो दे बोरैबा गथ'आ बहाबा रागा जोंनानै दुखु मोननानै थांबा मा जागोन दे ओरैनो दानि गथ'फोर नोंनि बिदि हामालै होननायावनोथ' बिदि माने बुवालासे जेबो बांद्राय होनालासे थानायावनो बिदि जालांबायना बे गावनि गोसो बायदि बेसेबा सिगांनो थांबाय हाबा जानो गैया माथो फैनोनो रोङासै नोंसाजोआ ना सोरनावबासो खारसनहैबाय बिलाय थोद मा खोथा बुङो नोंलाय बेफोरबायदि जेबो नङा बे गथ'आ गवाथ' आंजों गवा एबारावहाय गवा रिजाल्टआबो मोजां जास्राखैयासै आरो दालाय न'आवबो फैथ'खानाय नंला आरो फैबाबो बिबैनावसो थांसिगोन बियो न'निफ्राय ओंखारनो मोनबावगोनबासो बियो फालथुब जाद्रायबायहाय नोंसाजोआ दे जाबाय दे आं बुजायहरगोन ना आरो फैबाबो आं बुजायगोन दे नों बारा रायनाङाल' मानो रायाहाय बिफा हो रायनांगौ नों राया आंबो रायालासे थागोन नामा जा गोरोन्थि खालामदों बे जाहाथे आरो दाजाथों मोजाङै लेखाया फरायफिनथों बेखायनो रायगोनबो आरोथ' एसे फंनैसो बुखागोनबो आङो ओइ नोंबो बुजियालै माबा दे आं दायो फन हरनोसै जायखिया नोंनोथ' माबायदिहाय बिफा रागाबो जोंनो ओंखारा होमबा नों एसेबो ओहोथ' जोबोद अनखायो आं आंनि फिसाजोखौ मानो रागा जोंनो ओमफ्राय रिजाल्टआ बे टाइमाव गाज्रि जाबाय नेक्स्ट टाइमाव आरो मोजां होसिगोनलै मोजां फिथाइ मोनसिगोनलै बेखौ नों मानो बारा टेनसन लायो दे लानाङा बिदि ओरैनोबाबो गथ' मानसिखासो माथो बैसो जादों बेनालाय जेबो साना नोङो आं रायलायगोन दे आं बुजायगोन ना बेफोर फन रायलायनायाबो बाङो बेरायनायाबो बाङो बेखायनोसो बिदि जादों नङाबाथ' बिदि जागौमोन नङालै लोगोफोरजों रायलायोब्रा मालाय बेलाय आरो मा बयबोथ' रायलायखायोआनो ओं लोगोफोरजोंल' रायलायैखाय नोंना नोंसाजो मोजाङा अभार थिंकिं होनो मोनथिबायना नों बांद्राय सानबा बेबायदि ओमफ्रायथ' नायजुरि आंनि फिसाजो मामि थुनथुलिया बेबायदि माब्लाबाबो नंखाया नङिखायनोथ' एगजामावबो फेल जाबाय हनै हो रिजाल्टआ गैला माथो फेलसो जाबाय नोंसाजो मोजाङा ओह बेखौनो माथा मारिबाय थाबावलायबाय नालाय थोद नोंनाबो जायालै र' आं बुजायहरगोन आं बुंगोन ना नों बुंनाङा नोंना बांद्रायथारोना दा दसे थानानै मामि थुनथुलिनो फन हरगोन आङो टेनसन लानाङा जेबो मा जाबावनो बिमायाबो बिमा फिसाजोआबो आरो नों बेबायदि गुरै अनबाय थानायखायनो आखला बाद्रायबाय नोंसाजोना बुजिदोंना नोङो मालायनावबा मा मोनहैखांबाय थादों बियो बेखायनो हगार हरनोबो बाखाथारदोंमोन आङो बै जायगायाव आरो थांजानो बाबाबो गथ'आ अख्रा थांथारबाय सिं बेबायदि फेलसो जाबाय बेखायनो माबा रिजाल्टबा नुगोन आयै जालायबावदोंमोन ना नै बेथि जमना दं नोमाया फैदोल' नोङो फैदो आइ थुनथुलि सिं मोनथारबायहां हो गन्थं हानायनि खामानि मालाय न' खाथिना पास जाजोबथारदोंनो फार्स्ट डिभिजन मारिदों बेहा बोरै फेल जाखो दे फरायनायाथ' फरायदोंमोनहाय गथ'आ फरायनायावबो बिराद फरायसोनाय बाथ्रा बुंदोंमोन आं ओंखाम जानो लिंहरबाबो फरायदों जालायथारदोंमोन दा बोरै बिदि जाखो होमबा दे आथिंखौनो दानस'थारसिगोनहां बिनिखौ बेरायनायावबा देवानियानो लाजाया एक नाम्बारहाय बियो सुन ओरै थांलाय बिबैनाव थांलाय लोगोनाव थांलाय बहाबा थांलाय देलायनो थांलाय शपिं खालामनो थांलाय आयै बुंनोनो नांला बिमाया मानो हरदों फनखौथ' मिन्थिखाबाय बे हमखानायबो नंला र' बेथि फैथाराबाथ' नोंखौ थांनानैबाबो लायसिगोन आङो आयौ आंना फिसालायाथ' माथो बिदि नङाहाय बे आंनि फिसाजोआनोथ' मानैसो दुस्थ' थङालि आयै मासे सालाखि जाखो होमबा बिफायाबो लाइ होयो नालाय फिसाजोआबो लाफाखायो आयै खर'आ देरनायाव देरबाय बिबैयाबोथ' बिबैखासै मा बुंबावनो बेबाबो आरो जोंनिबाबो अननायफ्रानो बाराजोब नालाय बेखायनो रावनिबो खोथाखौ माने खोनासंला गथ'आ खेबसे हरबावनि र' आङो